Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनिफ्राय खि बान्था मोननो हानाय मुंदांखा देहा फाहामगिरि आरो समाज सिबियारि डक्टर अफयफां आरो बिथांनि अनजालि बिसिया क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बर' सुबुंफोरनि रायजो जानाय गामिफोराव रायजो जानाय बर' नखरफोराव बेरायहैदों। गेदेमा बिथाङा बर' हारिया माबायदि रायजो जानानै नखरखौ दैदेनो आरो बर' सुबुंफोरनि रायजो जानायाव मा धोरोम हारिमु आरो सोलोंथाइ आसार खान्थिजों सोलियो बेफोरबादिखौ गोबांथार गामि गोथौआव रायजो जानाय बर' नखरफोरनिफ्राय मिथिनो मोननानै गोसोआव गोजोननाय फोरमायो डक्टर अफयफां बिथाङा। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि जायख्लं बसुमतारिया ग्लबेल इन्डिया एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि बानजायनायाव थांनाय 5 नभेम्बरनिफ्राय 11 नभेम्बरसिम दिल्लीयाव खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिस्टार इन्डिया ग्लबेल आसाम 2021 बिमुंखौ मोननो हायो। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बिटिनि गामिनि थागिबि बारग' एनडिपिआरडि ग्रुपनि गोख्रों सोद्रोमा समेश्वर मोसाहारि आफादनि मुं एम सालाय बिथाङा थांनाय हरनि 8 रिंगासो समाव लवार आसाम देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बारग' एनडिपि अन्थाव बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा सुगार जन्दिस टाइफड हार्ट बायदि बायदि बेरामजों भुगिनांनानै दंमोन। बिथांखौ रांखान्थियारि जेंनानि थाखायनो मोजां फाहामथाय होनो हायैलाय बिथाङा अबथिरायै जिउ खोमानांबाय आद्रिनो। गाबोन बिटिसि हालामा बन्द थागोन। गाबोन 14 नभेम्बराव बर' थुनलाइ सानखौ लोब्बा लाखिनानै बे बन्दखौ बिटिसि हालामाव फोसावनाय जादों। सरखारि मावख' स्कुल कलेजफोरा गाबोन बन्द थागोन। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय थाइखाराखुसि गामिनि मुंख्लं बिर जोहोलाव समन सरगियारिया थांनाय सनिबारखालि मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ गोमानायनि उनाव दिनै मुंख्लंनि गोथै देहाखौ गावनि आंगो गामियाव जोबथा बिदाय होबाय। मख'नो गोनांदि उदखारिनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय समन सरगियारिनो आसाम सरखारनिफ्राय 50 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। लोगोसे सरकारा नखरनि थांना थानायनि राहाखौ खालामना होगोन होनना खोथा होयो मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा। उदालगुरि जिल्ला एबसुआ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाट्टु सिंनि हेंथायै 2 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव फेरगाव जौमा फरायसालिनि दरखं मोखाङाव 2 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। बे 2 घन्टा खुद्रिसारनाय धरना हाबाफारियाव फेरगाव जौमा फरायसालिनि फरायसाफोराबो लोब बाहागो लाना दाबिखौ सुफुंनांगौनि थाखाय आखायाव प्लेकार्ड पेस्टनाव जोंनो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार नांगौ, जोंनो थार बिजिरनाय नांगौ, भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाट्टु सिंखौ थाबैनो मासिनिफ्राय बोख्लायनांगौ, भिसि लाट्टु सिं हाय हाय बायदि स्ल'गेनजों थासारिखौ गोमखांहोयो। मख'नो गोनांदि बिनि सिगां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो भिसि लाट्टु सिंखौ बोख्लायनांगौ बायदि दाबिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सोमावसारदों। आसाम सरकारनि 4 लेंगुवेज फर्मुलानि सायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'नि बिबुंथि। 8थि सिडुलाव मोननाय आरो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजआव मोननाय बे रावखौ जुदि आसामाव नेवसिगारबाय थायोब्ला बिदिब्ला जोंबो 4 लेंगुवेज फर्मुलाखौ मानिया। बिथाङा 4 लेंगुवेज फर्मुलाखौ मानिया होनना रोखा बुंथियो। बर' रावखौ बिश्व दरबाराव जोङो मिथिसार होनो नाजाबाय थादों, नाथाय बर' रावखौ नेवसिबाय थायोब्ला कमप्रमाइज खालामनाय नङा होनना रोखा बुंथियो। आसाम सरकारा बर' रावखौ बुथारनो खैसार खालामदों होनना बिथाङा बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।